Pilihan aku pun pindah orang hambai. Ini खूब sini buka hamzak. Baru Ramchandra konstitusi ni akrabari edisi bilas ni kaisa khobjang bisingo wat bisingo sarnong sini di promo thani kaisa adong खूब samung tango bo nogo binma bai jengjal langlai orangno bithi chai thiyo जोंहामोन बागै जोंनो दुखा दुखु नांगौ जखनो जों इसोर थानि कइनाय बिनि फला गोथार आयं थां शान्ति मानथुं बं नगो जे तंनाय रक्ताबु बिनि बिहिकते बिनि बुफासंग इसोरक फानिथिं जे बंनि ते बाकी जीवन गाहामखाय थांना बाबु थैनाय रं बुं खैथाम समर देव ब्रह्म गुमान बुंखाय कुमारी देव ब्रह्म न बस ब टाइम रो थैगना समर खाय मिया सारिक दिगि थिंगो लामा थैगा फं आगर थवा तलां थानि खुवाय फैते बिन मा खातिनि हरो हामबाय